Nga be famous sing. Ayah. Yeah. Be maho de. Wow. Hey. Mà muốn ra phê đi जाने भाई lại. Ayo. Buhani जाकर मानसियालाय. Buhani जाकर मानसियालाय. चाइनानिसो जाखो ना माखो. Ayo. दाबो सेंग्रा नुबावो माथो आदाखौलाय. मोनसे गोगोम जाबोदों आयु. लाइनाव जाय जाय आंगाय होनसोरा गावनो बाय बिबां या. ओरै मा खालामनो नामा होनदों. रेकर्ड जाना थाबाय आरो ना. बुजाखै. गोदोआ. लाजिजोबो माथो ना. फट' लानायखौ लाजियो. एसे मोनामदोंलै जाहोनो बाबांसिन जाहोदों. गावनि न'आवबा बिदि जागोन ना जागोन. 10 केजि लाबोबाय बेदरा. 10 केजि जाहोखागोन दा. जाहोब्ला गोजोननाय थागोनलै. ओमफ्राय नै जोंना एक्ट्रिसआ आयो मोदानलायो नै माथो. एखेबारे लाइटनिफ्राय बांसिन मोदानलायखायो. आइ दा बुंसै पुरा